एभ्रिवान गासैखौबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनो थाबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ फारि फारियै नोंथांमोना नायलांदो आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आंनि भिडिअफोरखौ होननानै बे साहा बागान बिलाइखौ नुनानै मोनसे मेथाइया गोसोआव फैदों आरो जिहेतु जों दिमाकुसियाव दंफैयो दिमाकुसिनि साहा बिलाइ खानाय मोनसे मेथाइ दंमोन ना बेखौसो गोसोआव फैबाय आरोना लिरिक्सआ गोसोआव थानायबाथ' खननानैनो होसिगौमोन आरोना ओरैबायदि समायना नुदों माने गोथां गाबजों माने बुंफबजोबनाय सोरगिदिं एसेबां समायना आरोना गोजोन थासारिखौ मोननाय बायदि मोनलायलायो आरो बेबायदि गोथां जायगायाव फैयोब्ला जेब्ला जोङो टाउनफ्राव बेरायो गोबां माने गारिनि शब्दफोर गोबां बिदि खामानि मावनायनि हारलाफोरखौ खोनानो गोनां जायो नाथाय जों नैबेफोरबायदियाव फैयोब्ला जा गोजोन निजोम थासारिखौ मोननो हायो आरोना गोसोआ गोजोन आरो बे गोथां गाबनि जायगायाव फैनानै नोंथांमोनाबो निसय मोजां मोनदों खोमा आरोना बे जायगाखौ नुनानै जों नैबे साफात बारि बा बागानाव फैनायनि मेन उद्देশ্যआनो माने जोंना एसे फिसा प्रग्राम दङ आरो बेयाव थ' जोङो बेखौ खालामनो थाखाय फैदों आरो दा खामानि मावग्राफ्रा एसे खामानि मावगासिनो दङ स' बिसोरखौ नेथ'थ'नो माने बेफोर जायगाफोरखौ नायनानै लानोसै आरो आं दालाय साफात बिलाइखौ गोजाननिफ्रायसो नाहरगासिनो आरोना ओंखायनो आं दायो खाथियाव थांनानै आङो नायहैनोसै आरो दांनोसै मोनसे खानाय नायनोसै आरो मादि खायो नै जोंना आदाया आंखौ सिगिबावबायसो आरोना नलङा बायनो हागौ होननानै साननो हागौ मोदोमा गिदिर नालाय ओंखायनो बायनो हागौ होननानै एसे सिगिदिंदां आरो जिबौ थायो दे आं बुंखाबाय एटायानोसै अरांगाजुलि बागानाव हायदों आरो ना जोंहा बागान मालिकआ एसे डिटेल्स लादों बागान दङ नालाय ओंखायनो एसे डिटेल्स लादों आरो माबायदि गायदों माबायदि खालामदों मा बिलाइ अबेनिफ्राय माने लाबोदों स' जों माने मोनसे प्रग्रामनि थाखाय फैदों आरो ना बेयाव ओमफ्राय दा प्रग्रामा एसे माने वर्क माने खामानि मावग्राफ्रा माने बै माने बिलाइ खागासिनो दङ आरो ना स' बिसोर फैब्लासो प्रग्रामा जागोन ओंखायनो इसोरखौ नेथ'थ'नो एसे आं सानबाय आरोना ब्लगखौनो लाबोनोसै ब्लगखौनो बनायनोसै एसेबां मोजां जायगायाव फैदों होननानै नै साहा बिलाइ खाग्राफोराबो लासै लासै फैगासिनो आरोना दायो माने उजन सुनायनि माने सम आरोना ओमफ्राय दा उजन सुखांनाय लोगो लोगोनो ओंखाम जासिगोन आरो बिसोरो ओमफ्राय एसे जिरायनानै आकु बार खाफिनसिगोन आरो बिसोरो थ' दिनैसो मिथिदों आरो आं बिसोरनि टाइम सिडिउला बिदि होननानै Can anybody guess this? What is this, Nisha? Guess what? ट्रेक्टर हाबनाय होननानै जोङो इमाजिन खालामनाय खिन्थु बाट नङा दे हाथिसो हाथिया इदि खालामनो हायो बा ट्रेक्टरा जेरै उख्राङो बिदिसो खालामबाय माथो